नैबे गोदान रेप सं माबायदि दिरुनखो होननानै गोबां आंनो मेसेन्जार बा वाट्सएपआवबो हरदों, फेसबुकआवबो हरदों। दा जायफोर फंबायफोरा बे मेथाइखौ बानायदों बेयावहाय गोबांथार रावजों मुंख'दों, जेरै मानसिनि बुंजायै बा जाय रावफोरखौ बुङोबा जोङो अंगफोरनि जाय सोदोबफोर बेफोरखौ बुङोबा गोबाङा गाज्रि मोनो, दुखु मोनो, रागा जोङो आरो लेथ्रा हिसाबै जों मानिनानै लायो। दा बैफोरखौ बे रेप सङावहाय बै फंबायमोना सोसनदों। दा बेवहाय गोबाङा मोजां जादोंबो होनदों, गोबाङा माहारियारि आफादा मा खालामनानै दं बेफोरबायदि मेथाइ जे बरननो हाबाय गथ'फोरा, जे हिन्जावफोरनि सोलेरनि अंग, हौवाफोरनि सोलेरनि अंग, जाय अंगफोरखौ रावखौनो बा सोदोबखौ लाजाया बेफोरखौ। दा सोरखौबा मोजां खालामनो बा सिदा खालामनो बुजायनो रावबो हाया आजिखालि, नाथाय एक्सनखौ लानो हायो माखासे माहारियारि आफाद बा समाजा। बिनि सायाव आंहा गाज्रिबो मोजांबो बुंनो थांनाय नङा, नाथाय मोनसे खोथाखौ आं बुंगोन। जायफोर फंबायफोरा बानायदों, टेलेन्टआ दङ नोंसिनाव, आं बेखौ गिबियावनो बुंग्रोगोन। टेलेन्टआ दङ रेप सं बानायनाय, आंबो खोनासंबाय मा सं बियो। नाथाय गाज्रि गाज्रि वर्ड्स, सोदोबफोर बर'नि लेथ्रा, जेरै पार्सनेल इउज जायखौ हासुनायाव बाहायो, बेफोरखौ मुं सुनानै बुंनाय, बेफोर जोबोद गाज्रि जादों। आं मोनसेल' खोथा बुंगोन, नंगौ गोदान समाव वा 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 होनग्रा थागोन, फल' खालामग्राबो थागोन, नाथाय गाज्रियै आरो सर्टकाटै गावखौ पपुलारिटि खालामनो नाजानाय बा पपुलारिटि मोनबायानो नों जानाय, बे मालाबाबो अरायजोर नङा, लं लास्टिंनि थाखाय नङा। जों गोबां नुबोबाय, इभेन जोङो मोजां मोजां सेलिब्रिटिफोरनियावनो हमनानै लाजायो बा नायजायो, बर'फोरनियावबो मा गैयामोन मोनसे समाव। सोरनिबा नाम खोनायोबानो उमुक, वाव, इउटुबारबाबो सोरनिबा मुं खोनायोबानो उमुक फैदोंनो, उमुक बिराद मोजां। नाथाय माखासे समाव मा जायो, जोङो नेगेटिभजों थाङोब्ला बैफोरो थाब ग्रथबो जागोन। माखासे समाव ओरैबायदि स्पिड दावखोनायाबो मोजां नङा, ओरैबायदि गोजौआव नों स्पिडै जौखोबाय, जै गोलैबाय गोजौद्रायनिफ्राय स्पिडआव गोलैफिनोब्ला सिखारनो हाया मालाबाबो, सेस जायो, नस्थ' जायो। थिग बेबायदिनो ग्रथ जानोब्ला जोंबो एक्सपिरियेन्स मोनबोबाय नालाय, मानसि हिसाबै गोरोन्थिया जाया नङा, जायो, बयहाबो जायो, नोंहाबो जायो, आंहाबो जायो। नाथाय बे गोरोन्थिखौ सुद्रायनोबो जों रोंनांगोन। ग्रथ जानाया ओरैबायदियासो मोजां जे लासै, इसिबां स्पिडआवबो नङा, इसिबां स्ल'आवबो नङा, मोजां गाखोलाङोब्ला नों खस्थ'बो मोना। बे लेभेल मोनसे लेभेलखौ नों मेनटेन खालामनानै लांबाय थायोब्ला बे लेभेलावनो थागोन नोङो। नाथाय खायफा ओरैबायदि जायो, जै फैबाय ओरैबायदि ग्रथ जागोन, हमथानो हाया बेखौ रावबो। नाथाय मोनसे समाव ओरैबायदिबो जायो, गोलैबायथाय गोलैबाय, ओरैबायदि गाज्रि गोलैबाय, आरो बे सिखारफिननोबो हाला, सोरबा बोखांफिननो नागिरबाबो गसंफिननो रोङै जायो। थ' बेबायदि दाजाथों, बेखायनोसो आं बुंदों, फंबायमोन जायफ्रा बेबायदि मेथाइ खनदों, आं बुंनोबो गोसो गैयामोन आरो आं नायाखैबो, नुवाखैबोमोन, गोबाङाबो नुवाखैमोनदां। नाथाय गोबाङा शेयार खालामबाय, भिउसआबो जाया नङा जाबाय नोंथांमोननि भिडिअ'आ। बाव गाज्रि राव सोफानायखौ गोबां आंनाव शेयार खालामहरदों, एसे बुंनो मालाय मा बुंनो आं। नाथाय बेखौनो बुंगोन, अरायजोर, लं लास्टिं, मोजां पपुलारिटिखौ नागिरदोंब्ला निस्सय नोंसिनाव टेलेन्ट गैया नङा, दङ, मोजां वे बानायलां। जाय भिडिअ बानायदों, जाय मेथाइ बानायदों, गाज्रि गाज्रि सोदोबखौ सोआलासिनो रेप सं बानायदोंबा रेपआवनो मोजां मोजां सोदोब सोनानै रेप बानाय, निस्सय एप्रिसिएट खालामगोन, गोबाङा अनसायगोन। आरो आं बेखौनो बुङो, लास्टलि, बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना कमेन्ट होनो हागोन। मानो होनोब्ला दासिमबो जोंनि बर'फोरनि गेजेराव नंगौ जोंहा माखासे सानसुमैफोर दं, आफादफोर दङ, बैफोरो एक्सन लायोब्ला उनाव गाज्रिद्राय जाहैयो। बे आरोना, बारा गोबाव खालामला भिडिअखौ, बेखिनियानो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ।